माइकआ मोजाङै चेक खालाम जाबायना केमेराखौ लादो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौ बरायबाय दिनै जों मोनसे सोमोनांथाव खौरां बे सोमोनांथाव खौराङा जोंनि बे हादोरनिनो बेनि सायाव जों माखासे खोथा सावरायगोन बे निउसखौ आं दाखालि बावै आंनि निउसआव खांबाय नाथाय बै निउसआव आङो फट'खौ देखायनो हायाखैमोन आरो गोबाङानो सानदोंमोन बेखौ फेक निउस होननानै नाथाय बे फेक निउस नङा जों माब्लाबा फेक निउस बानायग्रा मानसि नङा अब्ला नोंथांमोना आं देखायनो नागिरदों नोंथाङा बे सावगारियाव नुगासिनो जानो हागौ आं मबाइलाव नायगासिनो दङ बे सावगारिया मध्य प्रदेशनि रातलाम जिल्लानि गिबियाव नायग्रोनाय आं फेसबुक पेजाव शेयार खालामदों दै गोबां मानसिफ्रानो माने दाखालि बुंदोंमोन ना फेसबुकाव होआ दा इउटुबाव होनायाबाथाय फेसबुकाव होआ दा होननानै दा बेनिखायनो आंनि बे फेसबुक पेज प्रान्जल नार्जारी बे आं होदों आरो बे माने सासे गथ' जोनोम जादों सासे गथ'आ ओरैबायदि जोनोम जादों खर' मोननै आरो आखाइ मोनथाम जोनोम जादों बे गथ'खौ सासे बिमाया जोनोम होदों आं फरायना देखायनि मध्य प्रदेशआव रातलाम जिल्लानि गंसे SNCU हस्पिटालाव सासे बिमाया सासे गथ'नो खर' नांजाबनाय आरो मोनथाम आखाइ जोनोम होदों दा बे गथ'आ मोजाङैनो दङ गथ'आ थैयाखै आं दा नोंथांमोननो फोरमायनि बेबायदिया गोदान नङा बेबायदि जाबाय थायो गोदोबो जादोंमोन सिगांनि मोनसे समाव आं निउसआव खांबाय गोबानो बावबायबो जानो हागौ मानोना निउसखौ मानसिफोरा दिनै नायदोंबा गाबोननो बावोना बेनिखायनो मानसिफोरा गोबानो बावो दा बेखौ बावाखै जानो हागौ बे निउसखौ आङो दाखालिबो होदों खननै आं आंनि चेनेलाव ओमफ्राय माने गोबानो बेखौ फेक निउस होनदों आरो ना बेनिखायनो आं बेहाय देखायनो थाखाय लाबोदों बेखौ नैबे सावगारिखौ नाय नोंथांमोना बे सावगारियानो जाहैबाय आखाइ थाइथाम खर' मोननै खर' मोनसेया खामानि होआ मोनसेयाल' खामानि होयो मोनसेया मेगनखौ ओरै मिसिबनो हायो ओरै मिसिबनानै नायनो हायो नाथाय मोनसेया जेबो उदाया आरो ना ओमफ्राय आखाइ मोनथामाव उदाय जाहैबाय ओमफ्राय दा बिसोरखौ दा माइ हस्पिटालाव SNCU निफ्राय माइ हस्पिटालाव रेफार खालामहरदों दा माइ हस्पिटालनि ICU रुमाव फाहामथाय गासिनो दङ दासिमबो थैयाखै गथ'आ आरो बेखौ जायबा गथ'खौ जोनोम होदोंमोन बे बिमानि मुङानो जाहैबाय साहिन आरो ना मुस्लिम मानसि जानांगौ साहिनफोराथ' मुस्लिमफोरनि नाम नङा होमबा दा जियानो जादोंला मुस्लिमानो जा हिन्दुआनो जा बा ख्रिस्टानानो जा बेफोरजों जोंहा मेल गैया दा जों बेखौ देखायनो नागिरदों जे बे गथ'खौ जायफ्राबा नंखाय होनदों नायबानो जाबाय नै बे गथ'आ नंखाय नङा बेखौ आं स्क्रिनाव होगोन नोंथांमोना बे मबाइलखौ नायाबाबो जागोन दा बे गथ'आ मोजाङैनो दङ आं दा बेखौनो फोरमायनो नागिरदों माने गोबां सुबुंफोरानो आंखौ फेक निउस होग्रा होननानै बुंदों आरोना बेनिखायनो आं बे सेकेन्ड चेनेलाव होथारबाय मा जायो जाथों लागैबा चेनेलखौ डिलिट खालामथों माने जोंनि चेनेला गिदिर जाखाबायना मोनसेयाव 2 लाख साबस्क्राइबार दङ 2 लाखनि बारा साबस्क्राइबार दङ बै चेनेलखौ जोङो जानला मोनला बाहायजाया बा बेहाय जोङो थै गनायफोरखौ होजाया सोरबा मानसि बुथारनायखौ होजाया माने होबाथाय जों होजायो खिन्थु चेनेलखौ डिलिट खालामनो नागिरो इउटुबा सिगां बाना मोनसे जाखांबाय मोनसेया जादोंमोन जे सासे मानसिया मा लोंदोंमोन मुलि लोंदोंमोन बिसनि मुलि लोंदोंमोन ओमफ्राय बिसनि मुलि लोंनायखौ आङो होदोंमोन आरो बेहायनो कमिउनिटि स्ट्राइक नांदों बेनि उनाव आङो 10 दिन ना सप्तासे भिडिअ खालामनो हायाखै दा बेनिखायनो एसे गिनांगौ जायो आरो कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक खनथाम नांबाथाय इउटुब चेनेला डिलिट जायो बेनिखायनो जों एसे सानै हयै होनांगौ जायो आंनाथ' कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक नांनाया खननै जाबाय लास्ट चान्स दं मोनसेल'सै दा बे चेनेलाव मोनसेबो नांफेराखै बे गोदान चेनेल बे जुदि नांबाबो जेबो अरजाया नांथों मा जानो नोंथांमोन देखायनो माबानो मोजां जायोना नोंथांमोना गोबानो माने फेक निउस होग्रा होननानै बुङो माने सावगारिखौ होनो हायाबानो फेक निउस होननानै बुङो नाथाय सावगारिखौ जे जों मानि थाखाय होनो हाया बेखौ बांसिनानो मिथिया आरो अब्ला नोंथांमोना बेहाय नुबाय जानो हागौ बे गथ'आनोमोन बे गथ'आ सासे बिमानिफ्राय जोनोम मोन्दों मध्य प्रदेशनि रातलाम जिल्लायाव जोनोम मोन्दोंमोन ओमफ्राय दा बेखौ इन्दरनि माइ हस्पिटालाव रेफार खालामनानै फाहामथाय होगासिनो दङ अब्ला नोंथांमोना बुजिबाय जानांगौ मिथिबाय जानांगौ आरो नोंथांमोना बे चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हायो आरो साबस्क्राइब खालामाबो जेबो नङा नोंथांमोननि गोसो आं रावखौबो जेबो बुंनो थाङा बै चेनेला 10,000 साबस्क्राइबार जानो थांगासिनो दङ बा 10,000 साबस्क्राइबार जानो थांगासिनो दङ जुदि गोसोबा साबस्क्राइब खालामनो हायो आरो बेबायदिनो गोदान टपिक लाबोगोन जाय टपिकखौ आङो आंनि मेन चेनेलाव लाबोनाया बे टपिकखौ आं बे चेनेलाव लाबोगोन आरो गोबाङानो मिथिया जानांगौ आंनि बे सेकेन्ड चेनेल बुंखानाय जाबाय सिगाङाव बुंखादोंमोन नाथाय गोबाङानो मिथिया बावना थायो आरो मानसिफोरा आंखौ दा ससमा गाननायखौ बुंगोन जानो हागौ बे ससमाया पावारनि नङा बे ससमाया जाबाय इन्टेलिजेन्ट माने मा मबाइल नायनायाव गानग्रा आरोना बेयो जेनेबा मबाइलखौ बांसिन नायो मबाइल नायनायाव गाननांगौ आरोना बेखौ दा जेनेबा आंनि मुंखौ नायदों ना बे आंना मेगना बया जानाय नङा आरोना जेनेबा आंखौ बेखौ गानालासिनो नायबाय थाबाथाय देनां बोरायबाथाय थाब पावार थांगोन दा बेनिखायनो आं बेखौ गाननाय जादों नोंथांमोननि बे बाक्सुखौ देखायनो आङो दा जोंथ' मबाइलखौ नायबाय थानाय जायोना जों सानसे हरसे नायो मबाइलखौनो जों माने निउस बुथुमनायाव मबाइल नायनांगौ जायो बेनिखायनो जोङो बेखौ लानांगौ जादों अब्ला जियानो जादोला गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि